media dokno jotno normal hambai tai nai to nai jotto dakuta bukuk suno kha dia paro जों दिनै आरोबाव प्रेस मिट खालामनानै उद्देश्यखौ बुङो बुसकान 24 तारिख 2023 जों आरोबाव राजभवन अभियान खालामनानै थांबाय दङ जों आरोबाव आष्टाबल मैदानाव जों 11टाव जों आरो बुथुमलायनाय 11टानि बिसिङाव बुथुमलायनाय 11टावनो जों आरो सुरु खालामनाय आष्टाबलनि सिमि जों रेलि खालामनाय राजभवनाव थानाय जों आरोबाव रायजोपालनो आरो जों मेम'रेन्डाम लिरनाय आं नोंनि बिसिंथियाव अबन'खौ बुंनानै मोनजोबो जोंनि TWA जोंनि 12टा डिस्ट्रिक्ट दङ पलिटिकल डिस्ट्रिक्ट जोंनि 44टा ब्लक दङ जोंनि बुकुक संनो अबन'खौ बगनाय जोंनि डिस्ट्रिक्ट टाइप ब्लकनो नरक जतनो फाइनानि रेडि इंलायजा नरक फाइलायदि नरो काहम गोरोंखाय गारि कालायदि गारियाव आसो लुट अबार लुट टाख्लायदि गारियाव नरक अनेक बरफ रक सावो गारियाव 30 जना 35 जनाखौ गानानै हैनाय आसोखौ लुट टाख्लायदि कारन होनखाय जों जाहाथे गारिनो जों गयाखै गारिनो जों देरायाखै खुमायाखै जों मा फाइलायनाय नरंबो असुबिदा होनाय गारि कालायथानि नरक सुस्थ दंफाङाबो नायो नरक काहम गोरोंखाय फाइलायदि अब जिनि आन्दोलन अब उनका जिनि जे डिमान्ड लंग टाइम डिमान्ड डिमान्ड नरक साविनो जतन फाइना बागे खाथमलायजा फाइफनो नरक काहम गोरोंखाय फाइलायदि ताई नरक ब्लक बोसोर बोसोर फाइनाय हिन दंनाय नरक फाइलायदि काहम गोरों खालाय डिस्ट्रिक्ट नरक डिस्ट्रिक्ट जतनिनो रेसपन्सिबिलिटी दङ डिस्ट्रिक्ट नरक ब्लक नो सादि ब्लक ननिबो रेसपन्सिबिलिटी दङ जों अरबो कुनो अर जिनि भलन्टियार्स दंला नरक नो खरकचा नरक नो जतन भलन्टियार्स नाय नरक जतन गाइड कंट्रोल खाय नरक सिस्टेमेटिक बाय मा फाइलायनाय नरक जतन कंट्रोल खालायदि निजेना निजे तामका जों बुमा र जतन पिसफुललि बाबे जों अरबो रेलि खालायनाय ताई राज्यपालने अर थानाय नरक पारानि फैदेंकाते नरक 9टानि सिमिनो रेडि नाय जाहाते नरक 11टानि बिसिङाव आष्टाबल मैदानाव फाइनायनि जों लगी 11टा टामखायनो जों और रेलि आरम्भ खालामनाय और रेलि जों स्लोगाननि बिथिंथि खालाय जों रि थानाय ताई कायसा हांके नों थानि कबो मुनारबो नरक जतन फ्लेग दै फैबायदि ताई ट्रेडिशनल ड्रेस गान फैबायदि ट्रेडिशनल ड्रेस गाननाय जों और आष्टाबल मैदाननि सिमि स्लोगान बाय रेलि खालायनाय जों आगरतलानो जों कापिरि मारिनाय ताम हिमालय जिनि और लंग टाइमनि जिनि जे डिमान्ड बरफ रोमान स्क्रिप्ट बाय चालु खालायजानानै बागैनो जों जिनि डिमान्ड दैनो जिनि DSF रो जिनि और DISF रो अन्नान्य विंग्स रो और बरफ रोमान स्क्रिप्ट नो दैनाय जतन आन्दोलन खालायगा जों बुमारो वाइसा दोर गोलैलायै जोंबो अब खालायनां बागैनो जों स्टेप नाहारो जों तिप्रामथा गोबाग्रानि जे लिडारशिप जों तिप्रामथानि विंग्स DWF जोंबो अबनो दोर गोलैनो जों जाहाथे बोरै अब बुमानि ककबाय जे रोमान स्क्रिप्ट नस खालायनायनि बागैनो जों अब मा चाइटकनाय आन्दोलन खा जिनि नेक्स्ट जेनेरेशन नि बागै आन्दोलन खा जिनि बर रोमान स्क्रिप्ट नि बागै अब जों जाहाथे परिजागनानै इंथुम आबनि बागैनो जों अब बुमा गै दाबो आगु फाइमानि जराव जत्त बुमा आगरतलानि बुरै बुकुक सुननो कबगनाय नरगो नंखर लायनाय जों आन्दोलन सक्सेस मा खालायनाय जों पिसफुली बाबे रेलि खाय थांगैनाय और राजभवन जदि आरो जों राजभवन जों 5 जना हाबैनाय 5 जना हाबै आगै जों और गवर्नर बाय मालाय आगै जों बन जों जिनि रिक्वेस्ट दंनाय जाहाथे जिनि बर रोमान स्क्रिप्ट बाय दतिनो अब साखलाय रिनानि उनथुन चालु खालायनानि उनथुन अब जिनि डिमान्ड दंनाय हामबाय परमिशन द जे गवर्नर मालाय गवर्नर न परमिशन अलरेडी जों चिठी रखा पुलिस प्रशासन थानो रगो जों अलरेडी रिपेबिका अब तो जों बप्रगति बुंबायका सेलेक्शन जों गिरि लाब गरै जों आन्दोलन खालायनाय न जोंनो परमिशन दरि दं जों नायनानै गुन दरकार करै जों खालायनाय जों आष्टाबल मैदानाव जों 24 तारिखआव जों आरो जों बुथुमलायनाय आष्टाबल जों बुमा जे बोरै पिसफुली बाबे
जों आरोबाव थाङो जों मेम'रेन्डाम लिरनाय आरो जुदि जोंनो कासु कांकाय आरो जुदि जोंनो आरो जोंनो 5 तारिख कांकाय आपनि उलटा मौना फसायनाया जों खालायनाय खरब बोसोराव माने नरक खाले अब जों टारगेट थिरिमे आइछि बोरि रकमखा आन्दोलन हंकाय नर जतन नर मिडिया रखते कांकायसिउ ताम जनसभा ताम उथान सभा ताम बाजार सभा जे कोनो सभा कांकाय बोरि रकमान कपलुम ट्रेडिशनल ड्रेस गानिनाय ताबो को अमहायनो बोरि रक ताबो आन्दोलन खायना थांतानि बोरि कुप्लुंनाय हायसि जों कासुइ मांला आइपानो जों रां फैसा गैयैनि बागै इजा लिमिट दंनाय रां फैसा नांले गारि गुरा फायनायनि गानिनाय आपन बागै नायसे जों इजा फसरनाय औ फानो अब लिमिट गैबा मुसु गोबांनो अब आपन नुनाय हायसि Nia biasa beroleh di Sairau Karajopan, nunggu pinjai, itu ada sepan saya naik. आपन तासिम साका चिनि लंग टाइम ने अब डिमान्ड अम हाके लंग टाइम सामलाय फेमिली जुट आमल जुग समिति নহয় যে অ आंदोलन खालाय फेमिली रेनाय मानाय हिनाय मानि करि जों अब अनेक ठगक जाखाहायसै जों गांकाय जों दै चाउ बुसलाय बुजा ता दुध जाना फाने जों के गायसै रेनाय हिसाबानो जों बिसास जायखौ उइद खालामनायखौ मकबे नुमा नांनाय गुनजुबे खोनानानै नांनाय जों न'आव थां नायग्राना जोंनो मकलबाय बायथां जिन खुनजुबाय जोंनो बायथां सातो रेनाय हिनि सागां गांकाय जोंहा खा कचमना माबो आबो काहते खा कचमगला जे समय दिकिलारो आपु से खा कचमनाय दिकिलार यासाक पर्यन्त चीन आंदोलन जारी दंनाय जों राजभवन से जों अब जों ता अभियान खालायनाय थाङि दं उलखाय जुदि रिना हिनि रिया प्रो हमहाय आंदोलन रुनो आपुनो बरसिनाय